आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनिसिम मान बावदों आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां डक्टर रमेश बेगु आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांनिसिम जों गोजोननाय बावदों खौसेथि बर' सुबुं आफादजों जों थांनाय 21 मार्च 2023 खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड ग्रुप अफ पिपल्स अर्गेनाइजेशन आरो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल जुथायै मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि न'आव जों लोगो हमनायनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर'फोरनि समस्याफोर बेखौ लानानै सावरायनाय जायो आरो जों बे सावरायमेलाव खोब स्ट्रेस जानाय फंनैसो बाथ्रा बुंदों जे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामिफोरखौ सोसनजोबनानै बियाबफोरखौ दाफुंनानै थाबनो फिसायख'थि खाथिनांगौ होननानै जोङो 1 नम्बराव आसामनि गिबि मन्थ्रि दाबिनि खालामदों आरो बेजों लोगोसे आसामनि जिथु सोलोंथाइनि थाखाय जोंनि बिटिआर सुक्तियाव थाफानाय 6.3 crores एजुकेसननि सायाव जों सावरायदों आरो बेनि सायावजों लोगोसे आहनि 2016 जिथु फरेस्ट राइट एक्ट बे एक्टनि सायाव जों सावरायदों आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव जोंनि जिथु रां बावजा बेखौ बारायनो थाखाय जों रायज्लायदोंमोन दा बे सावरायनायाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया खोब गोसो होननानै बुंदोंमोन जे बियाबफोरखौ जोंनो थाबनो दाना होनानै सायख'थिखौ थाबनो फाथिना होगोन होननानै बुंनायाव जों बिथांनिसिम गोजोननाय फोरमायदों आरो बेबादियैनो थांनाय 2 मे 2023 जिथु नटिफिकेसन होबाय गामि सोसननाय आरो बियाब दानायनि थाखाय बेनि थाखाय जों आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों जिहेतु जोङो बिटिआर सुक्तिनि आधाराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु 3थि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय सागानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड ग्रुप अफ पिपल्स अर्गेनाइजेशन जथायै जि सागान होबाय जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि आधाराव जों जिहेतु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल होबाय बे काउन्सिलखौ गोख्रों महरै दाफुंनायानो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो गामि सोसननाय आरो समष्टि आरो बिसायख'थिनि उनाव दा नांगौ बादियै फान्ड मोनगोन जोंहा मोनसे बेयाव फोथायनाय दं आरो दाख्लैबो 21 मार्च खालि जिथु रायज्लायनायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जों रां बावजाखौ बारायनांगौ होननानै बिथाङा बुंदों रानिं एइडखौ बारायबा खोब बारायबा 10% 10% बारायनो हायो खिन्थु जेब्लानाखि गामि सोसननाय आरो समष्टिफोरखौ दाफुंजोबनाय जागोन अब्लाना गुबुन गुबुन थाखानाय काउन्सिलजों समान जे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ रां बावजा होनाय जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु गामि सोसननाय आरो बियाबफोरखौ दाजोबसिगोन 20 अक्ट'नि गेजेराव 4 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 अक्ट'सिम जेब्ला क्लेम खालामनो हागोन आरो अबजेक्सन माबा माबि थानाया 20 मेसिम जागोन बिनि मादाव जाफुंजोबगोन जों आसा फारिदों बियाबफोर दाफुंनायनि उनाव थोजासे रां बावजा मोननायनि उनाव जोंनि बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर'फोरनि समस्याफोर दङ हानायमानिखौ जों माखासे जोंनि गुबै जेब्ला गोनांथार आयदा बेफोरखौ जों गावनो गाव सुस्रांना लानो हागोन आरो जों बुंबोबाय थादों बे काउन्सिलनि दारै जों सोलोंथाइ रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन सामाजिक बिथिङाव दावगानो हागोन बिसेसकै रांखान्थि बिथिङाव जों दावगानो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो जों बुंबोबाय थादों जे माहारिनि गेजेराव जिथु रांखान्थियारि बिथा दानो हायाब्ला जिथु जोंनि माहारियारि बाद बे गोजोर जाया बेनिखायनो जोंहा मोनसे आसा दं बे काउन्सिलनि सायाव बे काउन्सिलखौ लानानै जोंनि बिटिआरनि बायजोआ अथ' गोबाव गोग्लैसोनानै थानाय राजखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय रांखान्थि भाबै गोग्लैसोना थानाय सोलोंथाइ भाबै गोग्लैसोना थानाय सामाजिक भाबै गोग्लैसोना थानाय
बे माखासे बिटिआरनि बायदिनो बे 10 लाख बर'फ्रा बे काउन्सिलनि दारै मोनसे गेरेमसा आरो गोजोर मोनसे महर होनो हागोन हारिखौ होननानै जोंहा फोथायनाय दं। गामि सोसननाय आरो बियाबखौ दाफुंनो हानायनि थाखाय आरो थाबैनो बिसायख'थिखौ फाथिनो जों डिमान्ड होबोगासिनो दं। जिहेतु गिबि खेब हिसाबै गामि सोसननाय आरो बियाब दानायनि थाखाय जों मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों गोजोननाय बावदों बिथांनिसिम। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनिसिम मान बावदों। आरो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां डक्टर रनज पेगु आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथांनिसिम जों गोजोननाय बावदों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै।